लोगोफोर दाथ' हाबाल' आरोना ओमफ्राय दिनैहाय आङो हिन्जाव गोदान लोगो जानानैहाय हाबा जाहैनोसैलाय जों गामिनिफ्राय मोनलांदों पर्बतजरानिफ्राय आमथेखा अक्सिगुरियाव मोनलांबाय आरोना अनसुलि नार्जारि ओमफ्राय फिसायना रिनेन नार्जारिनो ओमफ्राय दा हाबा जानानै फैनि ओमफ्राय हिन्जाव गोदान लोगो जानानै जाहैबाय नालाय ओमफ्राय एसे भिडिअ खालामबाय आङो जास्ट हिन्जाव गोदानजों जेब्ला हिन्जाव गोदान लोगोआ बिदाय जानानै फैयो बेखौल' आं भिडिअ खालामबाय आरोना आं गासैखौबो खेबबाय थालायाखिसै मानो होनोब्ला आं हिन्जाव गोदान लोगोसो नालाय दा बे हिसाबैनो आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे आङो दाबसे जायगायावहाय मबाइल नाम्बार लांफैदों सिलिं बानायग्रानि आरोना दा बेखौनो एसे नोंथांमोननोहाय शेयार खालामनि आङो सिलिंखौ माबायदि बानायदों नोंथांमोनाबो कमेन्ट खालाम माबायदि नुदों ओमफ्राय ट्राइ खालामनायनो नायदों आरोना ओमफ्राय आंबो बिदि होनो सानदोंमोन नायनि माबायदि जायो एसे गुलाबफ्रा मेनेज जायोना जाया ओमफ्राय नायलांबाय थानो हागोन माबायदि सिलिंआ दा बेनो नै सिलिंआ नायनानै लादो बेबायदि बानायदों आरोना नै माबायदि नुदों नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन दा बेखौनो नायनाय फैदों आरो आंबो नै मोजाङानो जादों बे मिस्ट्रिनि नाम्बारखौ लांफैदों आरो आङो दा मोनबाय नायदो नै बेबायदि बानायदों आरो मथा मथि फांखाबो बिराद मोजां लगायनानै होदों नै लाइटआबो फुरा जिगनिक बरिया बानायदों आरो ओमफ्राय मोनसे दंबावो अनेक डिजाइन आरो नोंनि बानायहोनायनि सायावहाय दा सोरनोबाफोर बेफोरबायदि बानायनांगौ प्रयजन जायोब्ला आंनावबो कमेन्ट खालामहरनो हागोन आरो आंनाव नाम्बार मोनबाय नालाय मिस्ट्रिनि ओमफ्राय आंबो ट्राइ खालामनायनो सानदोंमोन आरोना बारा थाङा होनदों होननायालाय दा बेबायदि आरो ओमफ्राय मोनसेखौ आं देखायनि दै मोनसेया नै ओरैहाय लागायदों जों बोराय बुरै फैखादों नै सिलिंआ मोजां दा बरियालै औ दा नै बेनो आरोना मोनसेया नै खौ नायफैदों आरो ओमफ्राय नाम्बारखौ लाबाय बरिया है बारा थाङा रादामा नै बेबायदि आरोखि बेयाव फांखा लागायगोन लागायथ'वाखौ ओमफ्राय नै गद्रेज फानो बेयावहाय मोजांथार दङ नै ड्रेसिं आयना माबा माबि दङ आरो नै ओमफ्राय नाम्बाराखौथ' लाबाय जों ने दा नायनायसै मोजांखा ओमफ्राय साइडआ नैबेनो आमगुरि बाजार जाहैबाय इयो मिस्ट्रि घर टु कट आसिल बोले फाना लिंथि सिङा ओइ नांला लिंथि सिङाथ' माने आं नाम्बार लांफैदों आरो इथियाथ' नाम्बार फायसे মই যেতিয়া লাগে তেতিয়া ফোন কৰিম হা আপুনি ফোনটো উঠাইয়া যোগাযোগ কৰিলে হ'ল আৰু কি दा लाजोबो आरोखि আপনার এই দোকানত কি পোৱা যাব যেনিবা আমার এক সব মোবাইলের এসে সব পায় নতুন মোবাইল সেকেন্ড মোবাইল মোবাইল রিপেয়ারিং মোবাইলের হেডফোন চার্জার আচ্ছা খালি ব্যাক কভার না পায় বাকি সব পাবে আচ্ছা दानिसो खोनाबाय माने गाज्रि जानायबो फोसाबनो हागोन सेकेन्ड हेन्डबो दंलाबायो आरो नै फाइनान्सआव हबो दा खोनाखाबाय निश्चय दा बेबायदि आरोखि আপনার এখানে বনোয়াতে কিমান মান গেল যেনিবা মোটামুটি লাইট চার্জ সব লয়া 70000 গেছে 70 দুইটা রুম মানে मोननै रुमजों 70000 थांदोंनो लाइट टाइट गासिबो बे आरोखि ओमफ्राय नै ओरैबो दंखायो नालाय नैबे गासैजोंहाय आरोखि ओमफ्राय 70000 थांदों आरो दा नोंनि बानायहोनायनि सायाव आरोखि दा नायनायदों आरोखि आंबो मा जायो नायनोसै